खुलुमबाय आङो बे समाव जोंनि 4 नं जुमदुवार समस्तिनि सिङाव थानाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ आङो खर' गंग्लायै आङो बावहरग्रोनाय जाबाय। आङो ससियेल मिडियायाव मोखां बिजाबाव आङो ओंखारबोनो आङो गोसो गैयामोन। नाथाय बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरिफोरा जोंनि इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरनि सायाव आक्रमण खालामबाय थानाय, नंखायै मुं सुबाय थानाय, गाज्रि बरनाम होबाय थानाय बेखौ जोङो नुनो मोनदों। बेनिखायनो आङो दिनै फिननाय होनो होननानै आङो बे समाव ससियेल मिडियायाव ओंखारबोनाय जाबाय। आङो हल बिटिआरनि बाथ्राखौ आङो बुंनाय नङा। आङो खालि जोंनि जुमदुवार समस्तिनि सायाव माखासे बाथ्राफोरखौ आङो बुंगोन, आङो फिननाय होगोन बिपिएफनि बाथ्राफोरखौ आङो लानानै। बावैसो सान सिगां जोङो ससियेल मिडियायाव आरो मेल मिटिङाव बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरनि जाय दैदेनगिरिफोरा जोंनि मानगोनां जुमदुवार समस्तिनि एमसिएलए श्रीजुत रेवरेवा नार्जारी सारखौ मोननैसो दल सोलायनायनि थाखाय मोख्राजों थुलुना खालामबाय थादों। ओरै बारलाय हरै बारलाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै हाजिगदावबाय थादों, इयारखि खालामदों, जोङो बेखौ नुनो मोनदों। दा बाथ्राया जाहैबाय रेवरेवा नार्जारी सारा मोननैसो दल सोलायनायनि थाखाय जुदि मोख्रा जाबायब्ला नोंथांमोननि बिजाथि मानगोनां उइलियाम नार्जारीखौ नोंथांमोना मा बुंगोन? जों मिथिनायाव दिनैसिम बिदा गेदेर उइलियाम नार्जारीया खनब्रै बियो दल सोलायबाय। जुदि रेवरेवा नार्जारी सारा खननैसो दल सोलायनायनि थाखाय बियो मोख्रा जाबायब्ला निस्सय उइलियाम नार्जारी बिथाङा खनब्रै बियो दल सोलायबाय, बियो मोख्रानि बियो बिफा, मोख्रानि बियो बिमा जागोन, नंगौना नङा? आरो मोनसे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालाम, गोथौयै बिजिरनानै नाय। एमसिएलए एमएलए फोरनि गेजेराव बियो जायो, माखासे बाध्यता जायो आरो खालि रेवरेवा नार्जारी सारल' नङा। जोंनि बिटिसिआव नोंथांमोना रायजो राजाफोरा एसे खेल खालामनानै नाय। रेवरेवा नार्जारीनि उनाव राजिब बांगाल सार, धनन्जय बसुमतारी सार, जय मसाहारी सार, सायखं बसुमतारी सार बिथांमोनखौ दल सोलायनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो आसामावबो नाय, गोबांथार एमएलएफ्रा कंग्रेसनिफ्राय बिजेपिआव फैनाय जोङो बेफोरखौ जोङो नुनो मोनदों। एमसिएलए आरो एमएलए फोरनि गेजेराव बियो जाखायो सम सम परिबेसखौ लानानै। नाथाय आङो बेखौसो आङो कुइसन खालामनो लुबैयो, उइलियाम नार्जारी बिथाङा मानि बाध्य जादों? बिथाङाथ' सासे थिखादारसो। जों मिथिनायाव गाव बुंनाय बायदिब्ला ससियेल वार्कार होननानै बिथाङा गावखौ बुंनानै लायो। खनब्रै गाहाम दल सोलायनांगौनि बेहा मानि बाध्य जादों? बिथाङा बिजनेसमेनसो, बिथाङा ससियेल वार्कारसो। बिनि फिननायखौ जोङो इउपिपिएलनि जोङो सासे दैदेनगिरि आरो रायजो राजा जानानै जोङो नेनानै थाबाय। आरो बिनि उनाव आङो बुंनो लुबैयो जे बिपिएफनि बिजाथि मानगोनां बिदा गेदेर उइलियाम नार्जारी बिथाङाबो गोबां बाथ्राफोर, जे बाथ्राफोरखौ बियो देदगानानै बुङो, अहंकारै बुङो, प्रेक्टिकेलि खुनु सरसा गैयालासे बाथ्राखौ बुंबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। आङो बिदा गेदेर उइलियाम नार्जारी बिथांखौ मोनसे बाथ्राफोरखौसो आङो बुंग्रोनो आङो बे समाव आङो लुबैदों। दुगाफोरनि सायाव इसोराबो गसङो होननाय
मोनसे बाथ्रा दं। थारैनो आङो नुदों उइलियाम नार्जारी बिथांखौबो अतिरक्त दुगा नंखाय बाथ्राफोरखौ लानानै हाजिगदावनानै बाथ्रा बुंग्रा, ठाट्टा खालामनानै बाथ्रा बुंग्रा। आं बेखौ आरो आंल' नङा, गोबां जोंनि जुमदुवारनि रायजो राजाफ्रा बेखौ खालामगासिनो दङ। आङो नुदों समाव बिथाङा बिनि फिननायखौ मोनगोन, रायजोआ बिनि फिननायखौ होगोन, आंहा बेखौ फोथायनाय दं। दा बिथाङा ओरैबायदि माखासे बाथ्राफोर बुंदों। जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारालायनो जे बिटिसिनि थाखा, बिटिसिनि बाजेट, बिटिसिनि एसअपिडिजों मोनबो डेभेलपमेन्टनि खामानिखौनो मावाखै होननानै बिथाङा बाथ्रा बुंबाय थादों। जा एफा एनै जोंनि बिटिसिआव उन्नति जादों, जे एमएलएफोरनि गेजेरजों जादों, आसाम सरकारा हरनाय गुडउइल आरो गोबांथार स्किमफोरनि गेजेरजों एसे एनै उन्नतिया जादों होननानै बिथाङा बाथ्रा बुंनो नागिरदों। जे बिटिसिनि बाजेटजों, एसअपिडिजों, फैसाजों मोनसेबो डेभेलपनि खामानिखौ जायाखै होननानै बिथाङा ससियेल मिडियायाव लेक्सारफोराव ओरैबायदि हाजिगदाव बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। दा आङो कुइसन खालामनो लुबैदों बिथांखौ, नोंथाङा जुदि जोंनि बिटिसिनि फैसाजों, बिटिसिनि एसअपिडिजों मावनाय खामानि मोनसेबो जुदि नुथाराखैब्ला आं नोंथांखौ खावलायदों, नोंथांनि फंबाय हिसाबै नोंथाङा जोंनि कासाबारियाव फै, कासाबारियाव फैनानै नायफै, आङो नोंथांखौ वेलकाम खालामदों। जोंनि कासाबारि एरियायाव, ओनसोलाव, हालामाव बिटिसिनि फैसाजोंनो जोंहा सुजित नार्जारी मेम'रियेल मोनसे अडिट'रियाम हल जोंहा कासाबारियाव जोंहा जाबाय। कासाबारियावनो जोंहा मोनसे 30 बेडेडनि हस्पिटाल, बेनि कनस्ट्राक्शना कन्टिनिउ जोंहा सोलिगासिनो दं। आरो जोंनि कासाबारि एरियायाव जोंहा पिडब्लिउडि, जोंहा रड्स माखासे कन्टिनिउआव दं, माखासे जोंहा कमप्लिट जाबाय। बुरासारायाव जोंहा कन्टिनिउ मोनसे सोलिगासिनो दं। आरो फाख्रिगुरि दुलागावआव मोनसे कमप्लिट जाबाय, घागसायाव कमप्लिट जाबाय। आरो गोबांथार बिटिसिनि फैसाजों मावनाय खामानिफोर गोबां डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि कासाबारि ओनसोलाव जाबाय। नोंथाङा जुदि नुवाखैब्ला आं नोंथांखौ खावलायदों, नोंथाङा फै, आङो नोंथांनो दिन्थिगोन। आरो मोनसे बाथ्राखौ आङो बुंबावगोन, नोंथाङानोथ' मा होननानै बुङो, एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय गणश्याम दास इएमनिफ्राय जोंनि कासाबारियाव नैबे अमा दखान फानग्रा खाथियाव मोनसे स्ट'र, गुदाम नोंथाङानो